দুই পালে পইচা গঠি আছে তো 나이트 자가시노. 그다음에 슈팅 타게 프리퍼레이션 성공하시노. 너나마 맞아 비보 그만해. 맞아 गासिबो खस्थ' खालामदों बेनिखायनो आसा खालामो माने फिथाइखौ मोजांखौ मोनगोन होननानै आसा खालामबाय नामा मोजां लानो मोजांखौनो लानो रोङायो अरे कहना क्या चाहते हो गजब बेइज्जती है दायो जोंहा थैसाम थैसुदा जागासिनो ओमफ्राय दिनै आंना फार्स्ट डे लोगो मोनलायबाय गोबावनि उनावहाय खामानि मावनो मोनाखैमोन जों लोगोसे खिन्थु दिनै बेयो फार्स्ट प्रजेक्ट जागोन जोङो एखेलेगे मावनाया आगै मिजिंबो दङ आगै मिजिं मेकआप आर्टिस्टआव आगै मिजिं दङ ओमफ्राय आगै मना नै ओमफ्राय येस अलप बेबायदि हरनि 12ता जाबाय दा दाबो शुटिं कमप्लिट जायाखै माने हाबा जानो दासिमबो हिन्जाव गोदान गैया हौवा गोदाना मोनफैना दङ दा हिन्जावखौ नागिरना मोनाखै दा हाबाया मा जागोन मिथिया फुजारि गैबावलासो नै टाइमा नै नायनो हागोन नै रायजोफोरा हाबा जानो फैनाय रायजोफोरा दासिमबो हिन्जाव गोदानखौ नुवाखै आरो दा मा जायो नायलांबाय थादो दा नै डिउटि मारै आङो अर सायनो गोनां जाहैबाय गजब बेइज्जती है जेकेटबो लाबोआखै दा नाइट डिउटि गोलैदों उफाय गैया गोजौनिफ्राय अर्डार दं नालाय डिउटिखौथ' मावखानांगोन अर सायगासिनो दं नै दा हरनि 12ता जाबाय दा इमान खस्थ'यै थारमाने सुट लागासिनो दङ बिराद खस्थ' शुटिं सोलिगासिनो दङ बर्थमान दिनैथ' सोरांजासिम जागोन बायदि मोनदों सोरांजासे जासिगोन